दिनैहाय बहाय जोंनि गसाइगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय नैबे खामारपारायाव लुफुंजानाय कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयआव दानि आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि बिथोन बादियै जेनाखि एसएसए माने सर्व शिक्षा आसनिनि सिङाव थानाय 15 थारिखनिफ्राय जागायनानै 20 जुन अक्ट' बे जुनसिम जानो गोनां जे सम्प्रीति भजन योजना बिनि सिङाव गोबां गार्जेन आरो माखासे रायजोनि प्रतिनिधि गथ' गथायफोरजों मोनसे सम्प्रीति भजन खालामलायनाय हाबाफारि सरकारा लादों आरो बे हाबाफारियाव जोंखौ रायजोनि प्रतिनिधि हिसाबै बे फरायसालिफ्राव जगाजग खालामनानै बावहाय पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै जिहेतु बिथोन बे बिथोनखौ गनायनानै आङो गसाइगाव 1 नम्बर गसाइगाव बिधान सभा समष्टिनि बिधायक हिसाबै दिनै जिहेतु बियो बाव गसाइगावनि समष्टियाव गोलैयो मैया आङो गसाइगाव गार्लस हाई स्कुलाव खालामदों आरो दिनै बहाय कस्तुरबा गान्धी जेनाखि बालिका बिद्यालयआव नुजाफैनानै बिथिंनि फोरोंगिरि आरो गथ' गथायफोरजों जों जयै नुजालायबाय आरो आंजों दंफायो जोंना मानगोनां जन्धुवार बिटिसि बियाबनि एमसिएलए उइलियाम नार्जारी जों सानैजों दिनै नुजाफैनानै बहाय जों मोजां मोनदों आरो बे प्रग्रामा बिथांमोननि नाजानायाव बहाय ग्रेन्ड साक्सेस जाबाय मोजां मोजां फिथाइ सामथाइ जों मोनजाबाय आरो बेखौनो जोङो बे अनुस्थाननि जेनाखि प्रिन्सिपालजों लोगोसे दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर होयो।